लाइभ स्ट्रिम फैलायबाय नै आदैमोन नेटआ एसे प्रब्लेम जादों आंना दहाय ओरैबायदि नेट स्ल' जाना होदों दासो मोजां जाबाय नै ओमफ्राय दे नायफिननोसैलाय दायो कमेन्ट खालामफिननो दे दहायना सोर खालामदोंमोन नेटआ ओरैबायदि स्ल' जादों दहाय दतमानि नायनो होनदोंना दहाय दतमा रबिराम नार्जारि हायसा दङ बर्थमान 11 राउन्ड थांबाय माथो देरहाखाबाय सेस राजु कुमार नार्जारि जेनबायलै गाज्रि जेनबाय हनै BPFनि देरहाजोब्बाय एबार दे सोर अबेनिखौ नायनो कमेन्ट खालामबानो जाबाय गैला जेनबाय सोरबा जेनखाजोब्बाय ओरै माबायावबो माजबारावबो देरहाखाबाय माबाया सरन बर'आ UPPला बिराद गाज्रि जेनखायो माथो बावखुंग्रियावथ' नै गैथारला 18 राउन्ड थांखाबायना ओमफ्राय मायाव नायबावनो दे बङाइगावनिखौ खनसे नायनोलै तामुलपुरा हिटथार तामुलपुर उदालगुरि क'क्राझार उदालगुरि नायनोसैलाय 4 राउन्डल'सै नै 19,000 डिफारेन्स 19,000 साधारन नङा देरहाखाबाय होनजायो रिहन दैमारि सारा देरहाबाय गैला उदालगुरि आरो तामुलपुर UPPला माथो मोनसेबो थानाय नंला बायदि नै बेयाव 14,000 BJPआसो देरहासिगोन बेहाय आरो माखौ नायनो गोसो जाबावदों दे क'क्राझार नायनोसैलाय सिडलिखौ नायनो र' सिडलि सेसखासै बेखौथ' नै 30,000 माबायानो थांखाबाय डाउन थांखाबाय सिडलियावबो कमेन्ट खालामदो सोर दे 20 जन दङ नै दाबो लाइकबो खालामाखै रावबो बिकिनि बिजिनि
बिजिनि मोसाखानो हासिगोन बांसिनानो बिपिएफआ देरहाजोब्बाय बिपिएफनि सापर्टारफ्रा बांसिनानो मोसानो हासिगोन दायो पार्टिनि रेडि खालामनो हासिगोन आरो पार्टि जानो गोसोबा दायो रेडि खालामना लानो हाखासिगोन मानो होनबा मोनफ्रामबो डिस्ट्रिक्टआवनो नै बिपिएफल' गोजा बिजिनियाव नै बिजेपियासो देरहासिगोन दे आदैमोन कमेन्ट खालाम कमेन्ट जोंहा विनारा माजबाट जाखाबाय ओमफ्राय दहाय मायामोनलाय मोनसेया माजबाट बाक्सायाव राकेश ब्रह्मनि 31,000 बहुत डिफारेन्स दं बेयो जेनगोन बायदिसो आसा गैया मानो होनबा ओरैबायदि बारा थांखाबाय भेरगाव बिपिएफआ थांगासिनो बेयावबो नै बङाइगाव आसाम गण परिषद दिग्गजलि अशोक सिंहाल दतमायावबो देरहासिगोन बिजिनियाव माबाया देरहासिगोन दै एसे बिजेपियासो देरहासिगोन बायदि मोनदों आं बिजिनियाव नै आसा गैला इउपिपिएलआ दे कमेन्ट खालामबाय था बिदिनो अबेनिखौ नायनो लुबैदों दे तामुलपुरनि आदसा र' तामुलपुरना बिश्वजित दैमारिया हाइस्ट जाना दङ माबानि बिजेपिनिफ्राय नै 14,000 डिफारेन्स दं 14,000 इसे दंबायो बिसिना 18 राउन्डसिम जागोन 11 राउन्ड जाबाय दायो 14,556 प्लास जाना दङ बिजेपिनिया बिश्वजित दैमारि सारा आसा गैया प्रमद बर'आबो चिराङावबो आसा गैया माबाया इउपिपिएलआ बिपिएफनि माबायासो देरहासिगोन
पार्टि जानो गोसोबा जानो हासिगोन दायो सोरबा सोरबा BPFनि केन्डिडेटफ्रा मानो होनबा गासिबावबो BPFनि गोजा नै पानिराम ब्रह्म 30,000 प्लास जाहैखाबाय नुदोंना 5 नाम्बार होलाय आदा 5 नाम्बार बुजियासै आङो 5 नाम्बाराव होलाय दे आरो मा नायबावनो गोसो कमेन्ट खालाम क'क्राझारावबो BPF देरहाखासिगोन सिन्था खालामनांला पार्टि जानो गोसोबा हाखासिगोन दायो नै पर्बतझरा आदसा नै बेखौ नायगोर क'क्राझारनि बे नै देरहाखासिगोन बेबो 14,000 प्लास बाराखा लरेन इस्लारिया बहुत डाउनाव दङ 8 राउन्ड थांबाय दे बिसिना 8 राउन्डआव दङ दायो नै पर्बतझरानि ना पर्बतझरा नै कंग्रेसनिसो माथो पर्बतझरायाव नै इन्डियान नेशनेल कंग्रेसनिसो आगबाराव दं 14,000 प्लास BPFआ जेननो हागौलै बेयाव 8 राउन्ड थांबाय नै सेस बर'फ्रा देरहाबा मोजां जागौमोन बेयावबो पर्बतझरायाव सेस खासै नै उदालगुरि आदसा उदालगुरियाव रिहन दैमारि सारा थांसिगोन बादिलै मानो होनबा बिराद आग बारायदों उदालगुरियाव नै उदालगुरि 11 राउन्ड थांखाबाय 4 राउन्डल'सैसो बिसिनियाव उदालगुरि बेरगावनिखौ आपडेट हो बेरगाव जोंनि समस्ति आदसा बेरगाव नायनि र' होनबालाय नै उदालगुरियाव रिहन दैमारि सारा आग बारायबाय दिपिन बर' सारा गैया बहुत खमाव 19,000 माइनासखा बेहेरगावनि नायनो ना बेहेरगाव BPFआ देरहाखाबाय नै बेयावबो 28,000 प्लासखा पार्टि जानो गोसोबा हाखासिगोन BPFनि जाय सापर्टारफोर बिसोर पार्टि जानो गोसोबा हाखासिगोन मानो होनबा देरहाखाबाय नै बोरमा जायो ना अमा जायो ना दाउ जायो जाहैखादोसो मामानि होलाय मामाना र'लै जालुकबारिसिम दां मामाखौथ' फेजेननो हाखाया जालुकबारि होननांलै र' जालुकबारि मामानो फैबायना मामानिया जालुकबारि होननाय बायदि मोनदों आङो नै
जालुकबारिया नै मामानिया बिसांबा बुरजाखा ट्रेक्टरा बेलथाय हसिगोन आरो ना देग्लायबो सय मोनसेबो देरहानाय गैला माथो ट्रेक्टरा सेस गासै जालुकबारिनिखौ नायना नै मामानिया ओरैबायदि बाराखा 51,000 प्लासखा मामानि होलाय नै मामानि होगासिनो मानासखौ हो आदसा मानास मामानिखौ नायबाय दा नै हिमन्त बिश्व शर्मा सारनिया हाया बेखौ गादबनो रावबो ओमफ्राय मानास मानासनि ना मानास नै माथो गाबथि दाउनलै जोंहा फैला साराबो एबार इउ पि पि एल निफ्राय सेस धनेस्वर बसुमतारियासो नै बि पि एफ नि 29,339 प्लास बाराहा ओरैबायदि बारा ओमफ्राय जोंहा आसामाव हाइस्ट नै माबा देरहाखाना दंखायो दायो बिजेपि 80था आग बारायना दंखायो दायो बिजिनिखौ दहाय नायबायमोन र' बिजिनि बिजेपिया थांसै नै बिजिनियावबो बिजेपि 24,000 प्लासखा बिजिनिया नै बिपिबा जेनसिगोन इउ पि पि एलआ जेनसिगोन सरि इउ पि पि एलआ जेनसिगोन नै दा दसे थाना मा जायो खिन्थु बिराद प्लासआ नङा नै 24,000 प्लासखा दहाय माबायासो बिराद प्लास जादोंमोन इउ पि पि एलनिया बाक्सानिखौ होबाव आदसा राकेश ब्रह्म नै बिराद डाउन मनेस्वर ब्रह्म 34,000 प्लास 11 राउन्ड थांबाय दै बिसिना नै 11 राउन्ड बारा गैथारला बिसिनाबो गोगोम बारायदों बिसिना जोंहा नैबे कमेन्ट खालामदों आं बुजियासै बेलासि पारनिखौ नायलायनो बावखुंग्रिनिखौ नाय ब्र आदसा बावखुंग्रिनि लाइक खालाम दे सोर सोर लाइक खालामाखै ओमफ्राय शेयार खालामबानो जाबाय जोंहा नैबे माबा डिस्ट्रिक्ट दै बाक्सा डिस्ट्रिक्टनि बेयो नै दा नायनाया बाक्सा डिस्ट्रिक्टनि 11 राउन्ड थांबाय नैबे जोंहा मनेस्वर ब्रह्मआ 34,000 प्लास जाना दंखायो राकेश ब्रह्मआ डाउनाव दङ इउ पि पि एलनिफ्राय ओमफ्राय बावखुंग्रि नायनो ना बावखुंग्रि नै बेयाव बि पि एफ नि देरहासिगोन खिन्थु मालाय जाथिसो आरो बेयाव बर'आ देरहाबा मोजां जागौमोन बायदि मोनदों आङो एसे आंनि साननाय मथे आरो नै 9 राउन्ड थांबाय 9 राउन्डआव
निसिमानिखौ खिथाहर। निसिमाया मा जायगानि बेलाय? निसिमानिखौ खिथाहर। दङ जानो बियो निसिमा। बारा बुजियाखै माखौ आङो कमेन्ट खालामनायखौ। दतमानिखौ नायबावनोसै होनबा। दतमानिखौ धुब्रि आदसा धुब्रिनिबो दं ने? धुब्रिनिखौ नायाखै आंबो खनसेबो एबार नायनो र' धुब्रिनिखौ। नै 10 राउन्ड थांबाय दै। कंग्रेसआ आगबारिनो दं बेयाव 26,000 कंग्रेसआ। ओमफ्राय उत्तम प्रसाद बियो भारतआ माबानि बिजेपिनिफ्राय गैया। बे जेबो जायाखै खिन्थु दा उनावसो मा जाहैयो खिन्थु दासो 10 ना ओरैबायदि बुरजा बिसिना। दतमानिखौ नायबावनोसै र' होनबालाय। नै दतमाना जेनसिगोन बायदि मोनबाय दे आङो राजु कुमार नार्जारिखौ नाय बिपिएफना देरहाबाय होनजायो। पार्टि जानो गोसोबा जानो हासिगोन दायो बिन्दासाव। उन्दुनोसो ओंखारलायो माथो रिजाल्ट नायै। गसाइगाव लाइक खालाम दे अननानै सोर सोर लाइक खालामाखै अननानै सेयार खालामना हो ओमफ्राय। गसाइगावना नै बिपिएफनिया देरहासिगोन बायदि। 6 राउन्ड थांबाय बारा गैया बिसिना। इउपिपिएलना ओरैबायदि डाउनाव थांबाय। सेवलि बायदेव नालाय सेवलि बायदेवआबो देरहासिगोन बायदि। सनिपुरनिखौ नाय सार। सनिपुर मानि राङापारा ना मानि ना बिस्वनाथनि खोन्थाहर दे कमेन्ट खालामनानै। अनसुला दैमारि दे सनिपुरनि दिकेजुलिनि अशक सिंहाल देरहाखाबाय बियो नै बिजेपिनिफ्राय। 24,000 प्लास का। बर'फोर दंमोन बेयावबो बर'फोर गैया नै। अनसुमा बसुमतारी मानिमोन बेलाय इन्डिपेन्डेन्ट। रन्जय बसुमतारी भटार पार्टी इन्टारनेसनेल। सेवलि मेदामनि होनदों नामा सासे नायदोंमोन राजिब बसुमतारिया सेवलि मेदामनिखौ। क'क्राझार नै क'क्राझारनिया देरहाखाबाय होनजायो 15,000 प्लास का। थेंक इउ सार वेलकाम मस्ट वेलकाम अनसुला दैमारि। लाइक खालामना हो अनसुला दैमारि ओमफ्राय सेयार खालामना हो सोरबाफोर नुयोब्ला नुयोथों। फ्रायानो जोंनि माबायाव बिटिसि एरियायाव बिपिएफना देरहाजोबखासैबाय।
दे कमेन्ट खालाम लाइक खालाम सोर सोर लाइक खालामाखै 73 जन दं नै ओमफ्राय लाइकखौनो खालामा कमेन्टखौनो खालामा ओमफ्राय साबसक्राइब खालाम सोर सोर खालामाखै अन्नानै बाक्सानि नायदोलाय नै बाक्सानि दे BPF नि थांखाबाय बे नै बाक्सानि बेयावबो 34,000 प्लास का ओमफ्राय जोंहा उइनार जाखाथारनाय मोनथिखानाय जाबा दा मोनसे माजबाट माबा दै माजबाट समस्तियाव BPF नि देरहाखाबाय नै उइनार जाखाबाय नुदोंना जोंहा सरन बर' सारा देरहाखाबाय माजबाट समस्तियाव ओमफ्राय सिडली चिराङावबो माबाया देरहागासिनोलै पानिरामा पानिराम ना मामोनथाय र' माबानि BPF नि सिडली चिरां इलाय पानिराम देरहाखाबायखौनो होनजायो बेबो नै पार्टि जानो गोसोबा जानो हासिगोन दायो सोरबा सोरबा BPF नि सापर्टारफ्रा कमेन्ट खालामना हो सोर सोर नायनो बबे बबे जायगानिफ्राय नायदों सोर सोर मानिखौ नायनो लुबैदों कमेन्ट खालामबानो जाबाय दे होमबाना थाब थाब नायनानै आं नोंसिनो खिन्थाहरनो हागोन आरो बबे बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नायदों गावबागाव समस्तिखौ लिरना हर बावखुंग्रि थेंक इउ लिरना हरनायनि थाखाय बावखुंग्रि बावखुंग्रियाव नै BPF निफ्राय देरहासिगोन कंग्रेसआ सेकेन्डआव थांना दङ रुपम चन्द्र रयसो दै खिन्थु बर' नङा बावखुंग्रियाव बर'फोर थानायबा बिराद मोजां जागोन बेयाव नै जोंहा UPनिफ्राय दंमोन बर' सासे प्रतिभा ब्रह्म ओमफ्राय ओरैजाय दंमोन अल इन्डिया ट्रेमेल कलेज उदांस्रि नार्जारि दंमोन उदालगुरिखौ खोन्थाहर ब्रादार उदालगुरियाव जोंहा माबाया देरहासिगोन बायदि दै रिहन दैमारि सारा दिपेन बर' सारा जेनसिगोन बायदिसो नै 19,000 प्लास 11 राउन्ड थांबाय खिन्थु दायो 11 राउन्ड थांबाय ओमफ्राय धुबुरीनिखौ आरो धुबुरीनि नायबावनोसै आदसा धुबुरीनि
धुबुरी कंग्रेसआ बारायदों धुबुरियाव नै तामुलपुर करा नुदोंना साननाया जेबो जायाखै बिजेपिआव थांनो हागौ बेयाव दा 26,000 प्लास किन्तु दासो नै 10 राउन्ड थांदों बिसिना दासो 10 राउन्ड थांदों नै 22 राउन्डसिम जागोन तामुलपुराव प्रमद बर' सारा जेनसिन बायदि बिस्वजित दैमारि सारजों नै 11 राउन्ड थांखाबाय राउन्ड थांबाय तामुलपुराव लाइक खालामना हो दा बावैसो फैनायफ्रा सोर खालामाखै ओमफ्राय शेयार खालामना हो साबस्क्राइबबो खालाम लाइक एन्ड शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय रावबो थांफिननाङा अननानै तामुलपुरनिखौ नायबाय ओमफ्राय आरो मानिखौ नायबावनांगौ खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट खालामनानै बिपिएफनिया देरहाजोबखासिगोन बायदि गासिबो मानो होनबा गासिबो आग बारायजोबदों इउपिपिएलनिथ' मोनसेबो नुवासै आङो देरहागोनखौ आसा खालामासै धुबुरी डिस्ट्रिक्टनि होलाय प्रमद बर' सारा प्रमद बर' सारा जेनसिगोन बोरै जाखो धुबुरी डिस्ट्रिक्टआवबो कंग्रेस थांसिन बायदि बिजेपि थांला नै कमेन्ट खालामदोंना जुनाइनिखौ सार जुनाइनिखौ नायगोन र' ओमफ्राय बिनि उनाव दतमा दङ जुनाइआवबा नै बिजेपि देरहासिगोन कंग्रेसआ जेनबाय जेननायखौनो होनखादो मानो होनबा बिराद बुरजा दं नै 74 प्लास ओजोंहाय बिजेपिनि माबा गोजा दतमा
दथमानियानै राजु कुमार नार्जारिया जेनसिगोन इउपिपिएलनिया ओमफ्राय पानिराम नार्जारिया देरहासिगोन। दे कमेन्ट खालामना खिथाहर बिदिनो। रिजाल्टखौ मिथिखाजोबनानै एसे बोरैबा समायना मानसिफ्रा सोरबा सोरबा। जेरावबो बारायजोब्बायना माबाया बिपिएफआ देरहाखाबाय होनना मिथिखासिगोन ओंखायनो एसे दायो मानसिफ्रा गैला अनलाइनाव नै बाक्सायाव दङ दा नै राकेश ब्रह्म मनिस्वर ब्रह्म 36,000 प्लासखा। बिलासिपारानि समस्ति होलायो दा बिलासिपारायाव बबेयाव गोलैयो अबेथिंजाय आं मिथियाना नागिरनायलाय बिलासिपारा नोंसोर नागिरलाय माथो बालाजि एसे मोजां लिरना हर फंबाय बुजियाखै नोंनि लिरनायखौ आदसा बिलासिपारा आदसा मोनबाय मोनबाय अमृत बादशाह कंग्रेसनि नै आग बारायना दं दै कंग्रेसना बेहाय बबेथिं गोलैयो बेलाय बबे एरियाथिं आं मिथियानो बेखौ दाबो कंग्रेसआ आग बारायदों बेयाव 9 राउन्ड थांबाय बिजेपि गैया ना बेयावलाय बिजेपि गैया बेहाय दे थेंक इउ बिदिनो कमेन्ट खालामबाय था सोरबा सोरबा नायनो गोसो आं नायनानै होजोबगोन बङाइगावआवबो एसे बेलेगसो जानला मोनलाखौ नायनो मोजां मोना आंबो एसे हिट जाबासो मोजां मोनो रिजाल्टखौ नायनो दिक्कियाजुलि अशक सिंहालै दिक्कियाजुलि वेस्ट बेंगलखौ नायनाय हाला एबार ममता बेनार्जिया वेस्ट बेंगलाव रन्जित दास सार रन्जित दास सिडली चिरांनिसो रन्जित दासआ सिडली चिरां रन्जित दास ना मालाय बिलासिपाराखौ आं होखाबाय दानि नै बेयाव कंग्रेस बिजेपिनि आदसा
आयदै सिं सालायो माथो जिरायबाय थानाया सियाराव जिरायनाया 3टा जासिगोन नै दे आरो कमेन्ट खालामदो लाइक खालाम ओमफ्राय सोर सोर लाइक खालामाखै दासो फैनायफ्रा अननानै दतमानि राजकुमार नार्जारि जेनसिगोन बेयो बारा गैथारला नै 11 राउन्डसिम थांबाय साउन्ड फैयो नामा बिरादनो BPF जिन्दाबाद जिन्दाबाद पार्टि जाखांबायमोन नामा अमाजों सबाय ना मा होनदोंमोन दहाय सारिका नार्जारिया जिन्दाबाद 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 BPF दे बेदरखौ जानो हायाबा जोंनोबो हर देरहाजोबसिगोन बायदि मोनबाय आं BPFआ गासैबो आग बारायजोबदों नै पानिराम नार्जारि दतमानि बियो दतमा लोंगासिनो वाव लोंगासिनो जाहैदों क'क्राझारनिखौ नायनोसैलाय बिराद हिट जादों क'क्राझारनियाबो क'क्राझारनि नै सेवलै महिलारिया थांगासिगोन 9 राउन्डआव थांबाय दायो लरेन्स इस्लारि सारा जेनसिगोन बायदि मोनबाय आं मानो होनबा 15,000 प्लास जाहैखाबाय नै गसाइगावनिखौ खोन्थाहर आदा आदसा देरहागोन बालाय लोंनानै दं आदसा देरहाखाबाय मानो होनबा BPFआ देरहाखाबाय ओरैबायदि मोनफ्रोमबो सिटआवनो आग बारायजोबदों BPFआ गसाइगावनिखौ ना गसाइगावनि र' गसाइगावआवबो नै BPFआनो हाइस 10,000 प्लास जाहैखाबाय सुबुराम बसुमतारिया दिमासा बसुमतारि नै 7 राउन्ड थांबाय दै गसाइगावनि बियो हाइस जानावहाय नै BPFनानो 7 राउन्ड थांखाबाय बारा गैला जों मिथिखायो BPF दाख्लैनि मिथिखादों इसिबां बुरजा देरहादों आग्लायलायनायसो जादों दाख्लैनियानो 28टा ना मा देरहादोंमोन दाख्लैबो BPFआ बा बेयावनो सानना नायदो बेयावनो मिथिखायो एसेबाबो आन्दाज मोनखायो अल आसामाव जोंनियाव नै दा BJPआ हाइस जाना दङ
81टा सिटआव आवग्रिना दं नै बिजेपिआ ओमफ्राय बिपिएफआ 10टा ओमफ्राय कंग्रेसआ 21 ओमफ्राय इउडिएफआ 2 सेस आदार्स 2 ओमफ्राय कमेन्ट खालामदों नामा सोरबा परबतजरा जों सावरायबाय गामिया जोंना सराइबिल गामिया आदसा सराइबिल आदसा परबतजरानि ना परबतजरानि सासे दं परबतजरानि दे बिदिनो नायनो लुबैनायखौ खिथाहरबानो जाबाय कमेन्ट खालामहर नै बेयाव कंग्रेसनिसो आग बारायदों दै खिन्थु बेयाव बिपिएफना जेनसिगोन माबायाव परबतजरायाव बर'फोर गैया माथो सासेनिया गैया राजेश कुमार ब्रह्म दंमोन दे कमेन्ट खालाम बिदिनो कंग्रेसआ आग बारायदों बेयाव 19टा राउन्ड थांबाय 14,000 प्लास $14,767 आग बारायनायाव दं कंग्रेसआ दायो कहिमा बरग'यारि गुड उदालगुरिनिखौ नायदोलाय नै 21,000 प्लास गैथारला जोबथारसिगोन बिसिनि भटआबो उदालगुरिनि बे नै 12टा राउन्ड थांबाय दै 12टा राउन्ड थांबाय दायो नै र' अमा जागारनि एथम गावगोरनि या लागाव गावना हो गोम खावलायनाय आंबो खोनाफैनाय होना हो गोम होजोबखा रैहन दैमारि सारा नै 21,000 प्लास 405टा आग बारायना दंखायो 12 राउन्ड थांखाबाय 3ल'सै ओमफ्राय जोंहा तामुलपुरनि नायनो तामुलपुरना बिराद हिट जादोंमोन नै 14,000 प्लास माइनास दङ आं उन्दुनांसिगोनसो उन्दुनोसो ओंखारबाय आङो दसे जिरायबाय थानो हाला उन्दुनानै नायबाय थानोसै दे कमेन्ट खालामना खिथाबानो जाबाय बाक्सानि नायनोबा बाक्सा
सिडली चिरां देरहाथारसिं बेबो नै पानिराम ब्रह्म डे अन थागोन आं हा थेंक इउ पानिराम ब्रह्म नै माबानिफ्राय बियो सिडली चिरांनिफ्राय सिडली चिरांनिफ्राय बियो नै सिलचरनिखौ नायनो र' खनसे बिजेपियानो बेयावबो बिजनिया सोर देरहाखो बिजिनियाव सोर देरहाखो बिजिनि नायनो र' बिजिनियाव नै माबाया आग बारायगासिनो बिजेपिया दायो 24,000 प्लास जाना दङ इउपिपिला ओरैजाय बिराद डाउन थांबाय 24,000 माइनास 12 राउन्डआव दं दायो 12 राउन्डआव बाक्सा राकेश ब्रह्म 37,289 माइनास दं 13 राउन्ड थांबाय राकेश ब्रह्मआ गैला जेनसिगोन बायदिसो लाइक खालामना हो शेयार खालाम ओमफ्राय सोरबाफोर गोदान फैदोंबा दे कमेन्ट खालामदो सोर गोदान फैदों दायो नै अबेनिखौ नायनो लुबैदों बाक्सा डिस्ट्रिक्टआव नायनोसै माबाया राकेश ब्रह्मआ जेनसिगोन मनीश्वर ब्रह्मआ देरहासिगोन बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टनिफ्राय बिपिएफनिफ्राय 13 राउन्डआव थांगासिनो दायो 13 राउन्डआव रमाल बसुमतारी दे कमेन्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम फाइनाल रिजाल्टआ मोनजाफिनानो नै बारा गोबाव गैला देरहाजोबखासिगोन बिपिएफना बारायजोब्बाय दे कमेन्ट खालामदो सोर गोदान फैदों बेरगाव नै
13 राउन्ड थांबाय बेबो देरहाखासिगोन बिपिएफआ नै मानेस्वर बर' नेरसोन बर'आ नै 32,000 प्लास माइनास 4 दंखायो
गफुरनि आर' नायनि गफुर गफुरनियाव नै अब्दुल बर' देरहासिगोन BJP निफ्राय 37,000 प्लास जाहैखाबाय 37,000 प्लास मा जाजोबखो मानसिफ्रा गोमाजोब्बाय माथो रावबो गैला गफुर कमेन्ट खालामदो आरो सोर सोर नायनो गोसो 1 आवार जाबाय 1 आवार उदालगुरि 2 राउन्डल'सै नै रिहन दैमारि हाइसान दङ 22,000 प्लास जाना दं नै लेडिं ट्रेलिं Tamulpur 14,000 plus गफुरनिखौ खिथाहरलाय गफुरनिखौ आं दानिसो होदोंमोन गफुरनि आग बारायगासिनो BJP नै गफुरना अब्दुल बर'या आग बारायगासिनो 13 राउन्ड थांबाय दंबायो बिसिना साननांगौ बहुतनो कंग्रेसआ बहुत डाउनाव दङ
हेलौ कमेन्ट खालामासै रावबो कमेन्ट खालामदोलाय अननानै दे सोर अबेनिखौ नायनो खोन्थाहरदोलाय कमेन्ट खालाम दे हेलौ बोरै जाखो रावबो फैला माथो उदालगुरि नायनोसैलाय बिराद गरम उदालगुरिनि नै 13 राउन्ड थांबाय 22,000 प्लास जाखाबाय नै माबाया रेवन दैमारि सारना ओइटि वानटा सिट लाबाय नै माबाया बिजेपि आसामाव पन्डिचेरियाव बहुत खम बिजेपिया पन्डिचेरियाव बहुत खम बिजेपिया ओमफ्राय जों माबायाव नायनोसैलाय तामिलनाडुआव नै तामिलनाडुआवथ' ओरैबायदि खम बिजेपिया गासैबो टिबिके गोजा वेस्ट बेंगलाव नै बिजेपियानो हाइस्ट 195 कंग्रेसआ 92 केरेलायाव कंग्रेसआ बांसिनै केरेलायाव रहुरी जरहाट कमेन्ट खालाम सोर अबेनिखौ नायनो नायनो लुबैनायखौ कमेन्ट खालामहरबानो जाबाय अबेनिखौ नायनो लुबैदों गोदानफोर फैदोंबा कमेन्ट खालाम भेरगाव 35,000 प्लास देरहाखाबाय नै बेरगावआवबो बिफिबानो बिजिनियावबो नै माबायानो बिजेपियानो हाइस्ट थाना दङ बिजेपिया हाइस्ट थांदों बिजेपिया बिश्वनाथावबो नै बिजेपियानो हाइस्ट
दिक्केजुलियावबो नै अशक सिंहालानो हाइस बङाइगाव बर'फोरनि गैया माथो बेयाव रावबो दतमायावबो देरहाबाय होनजायो नै बिपिबानो क'क्राझार
खालामना बयबो साबस्क्राइब खालामलायोबा हेल' फैफिनलायबाय दसे उनाव थादोंमोन सिडली चिरां देरहाखासिगोन नै उननि राउन्ड थांबायना स' लोगोफोर आङो लाइभखौ दोनथ'नाय जासिगोन मानो होनबा बिराद गोबाव जाबाय नै मबाइलाबो चार्ज गैलालाय 1 घन्टा